अन्थाइबारि माया क्लाबनि ब्रैथि मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि माया क्लाबनि मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय खुंफुंनाया देग्लाय ब्रैथि खेब जाफैबाय। देग्लायबो अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव ब्रैथि खेब जोलुर बादायलायनाय दिनैनिफ्राय जागायो। जेराव बे जागायनाय बादायलायनायाव गेलेयो खैलाबारि हान्टार एफसि आरो बिएमसि एफसि हानजाया। लोगोसे बे बेखेवनाय खेलायाव बिएमसि एफसिआ खैलाबारि हान्टार एफसिनि हेंथायै 1 गलनि फारागथियाव देरहासार जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो इएम रनजित बसुमतारी, इएम डक्टर निलुत सरगयारी आरो दि जाब्रांनि बिब' आरो नखरनि सोद्रोमाफोरा। बर'नि जारिमिनाव मुंदांखा सासे दावहारु मुंख्लं दि जाब्रांनि जोलुर बादायलायनायनि देग्लाय ब्रैथि बोसोर आरो बे ब्रैथि बोसोरनि ब्रैथि खेब बादायलायनायाव मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बे हाबाफारिसिम बाहागो लानो थिनहरनाय बायदियै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना दिनै जोंनि सरकारा मोनसे डिसिसन लादों जे बर'नि मुंख्लंफोरजों लोगोसे एनडिबिनि जोनोम जानायनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जोंनि जा थामथि बर' सान्थि एकर्ड, बे एकर्डसिमहालागै जोंनि जा लिरनांगौ जारिमिन, बे जारिमिनखौ लिरनानै सेबखांनायनि थाखाय मोनसे कमिटि बावैसोनो बानायना होनाय जागोन। आरो बेफोरबायदिनो जोंनि मुंख्लं दि जाब्रांजों लोगोसे जोंनि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांमोन गासैबो साफ्रोमबो बर'नि जोहोलावजोफोर मुंख्लंफोरा बेवहाय हाबफागोन। आरो जोंनि इयुन जोलैनो, इयुन जेनेरेसननो बर' हारिया जे मोनसे दावहारु हारिमोन, जाब्रां सोदोबा माब्रै जोनोम जानाय आरो बियो हारिनि गेजेराव माबायदि इम्पेक्ट गोग्लैयो, बेफोरखौ लानानै जों मोनसे आबुं जारिमिन लिरनो थाखाय थियारि जादों। आरो खोब गोजोननाय मोनबावदों जोंनि मानाव गेदेर चिफआ मोनसे बाथ्राखौ बुंथिनो हरदों जे दि जाब्रांनि जा स्टेटिउ मुसुखा, बेखौ बावैसोनो जों गायसननो होनाय जागोन। थावनिखौ फिक्स खालामाखै, थावनिखौ बहा गायसनगोन कमिटि आरो नखरनि जोंनि जा सोद्रोमाफोर दङ बिथांमोना सायख'गोन।